हेलौ खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि दिनै मोनसे गोदान भिडिअ बरायना लाग्रोलायबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानो नागिरदों दि जे बिथां कनसाइ ब्रह्मआ मा मेथाइ खनबोदोंमोन। थ' खायफा मानसिया बुंहरदों नालाय लोगोफोर कनसाइ ब्रह्मखौ सिनायामोन होननानै। थ' आं नोंथांमोननो बेखौनो खोन्थानो फैदों दि लोगोफोर नोंथांमोना मानो सिनायामोन आरो बिथाङा मा मेथाइ खनबोदों बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाजोबगोन। दा बिथाङा गोदोनिफ्रायनो गोबां मेथाइ खनबोदों दे लोगोफोर। थ' नोंथांमोना बे स्क्रिनाव नुखादों नै बियो एसे गोदोनिफ्रायनो खनबोग्रा सासे सिंगारखा। जायफोरा सिनाया आङो बिथांमोननो एसे खोन्थानानै होलांगोन। बे पस्टखौ आं बानायाखै दे लोगोफोर, बिथां कनसाइ ब्रह्मायानो बे पस्टखौ खालामनानै गावनि फेसबुकआव आपल'ड होखादों। दा आं बेखौ डाउनल'ड खालामनानै नोंथांमोननो फोरमायनो होननानै लानाय जाबाय दे लोगोफोर। थ' बिथांखौ लाइभ श'नि थाखाय नांगौबा स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बारा बिथांनि, मानोना बिथाङा गावनो बे पस्टखौ फेसबुकआव होखानाय जानायखाय आङो पाब्लिक खालामनानै होनाय जाबाय दे लोगोफोर। थ' बिथाङा एसे आगोलनिफ्रायनो मेथाइ खनबोखादों। थ' बिथांनि माखासे नामजादा एबा मुंदांखा मेथाइफोरखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो फोरमायनानै गालांगोन लोगोफोर। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। थ' बिथांनि ओरैबायदि फेमास जाबोनाय बेबायदि सङानो जाबाय गोसो दंबोला बुंना लाखा। 1खौबो खनदों, 2खौबो खनदों, 3खौबो खनदों आरो फैबाय थानाय 4आबो बिथांनिनो दै लोगोफोर। फैबाय थानाय गोसो दंबोला 4आ बिथाङा खनगोन। अब्ला नोंथांमोना मिथिबाय, बिथांखौ सिनायबाय जानो हागौ। बिथाङा एसे गोजाम मेथाइ खनगिरि दै। नोंथांमोना गोसो दंबोलाखौ बावबायब्ला एसे खोनासंदो लोगोफोर। दा नोंथांमोना संखौ एसे खोनासंनानै मोनथिबाय जानांगौ। आरो बिनि उनाव लोगोफोर इन्जुर खेबलु। थ' नोंथांमोना बेखौबो मिथिखागौ, बेयो जोबोद फेमास जानाय मोनसे सं दै लोगोफोर। ओरैबायदि सं इन्जुर खेबलु बेबायदि दै लोगोफोर। नोंथांमोना एसे खोनासं, गोसोआव गैयाबा नोंथांमोना जाहाथे गोसोआव फैनायनि दै। नोंथांमोना बे सिंगारखौ खायफा सिनाया होनदोंमोन नालाय लोगोफोर। बे संफोरखौ नोंथांमोना खोनासंबानो मोनथिगोन बिथाङा गोदोनिफ्रायनो खनबोनाय सिंगार दै लोगोफोर। थ' लोगोफोर नोंथांमोना खोनाबाय आरो मोनथिबाय जानांगौ बिथाङा एसे सिगांनिफ्रायनो खनबोनाय सासे सिंगार दै लोगोफोर। बिनि उनाव गोबां दं दै लोगोफोर। आङो बुंलांसिगोन बिदिनो, जेरै नोजोरनि थिरजों, बिबारि, लकडाउन, गावदां अखाफोर, बेबायदि गोबां दं दै लोगोफोर। नोंथांमोना स्क्रिनाव नायनो लोगोफोर, बेनो बिथांनि गासिबो संजोब। आरो आपकामिंआ बिरगोस्रि। नाथाय बे बिरगोस्रिया आपकामिं नंला दै लोगोफोर, बे भिडिअआ ओंखारखाबाय। बे पस्टआ एसे सिगांनिमोन नालाय लोगोफोर, बेनिखायनो बेयाव आपकामिं होना होदोंमोन। थ' बिरगोस्रियाथ' ओंखारबाय, गासिबो ओंखारजोब्बाय दै लोगोफोर बिथांनिया। दा फैनो गोनांफोरा दं बावखुंग्रि, बेबायदि संफोर दं दै लोगोफोर। थ' नोंथांमोनहा दिनै भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। नोंथांमोना अब्ला बिथां कनसाइ ब्रह्मखौ मिथिबाय जानांगौदि बिथाङा गोदान सिंगार नङा दै, एसे गोदोनिफ्रायनो खनबोनाय सासे सिंगार दै लोगोफोर। थ' नोंथांमोना एबारनिफ्राय मोजाङै सिनायसिगोन जानांसिगौ। थ' बिथाङा नैबे 2025आव एसे बांसिन फेमास जादों नालाय लोगोफोर। थ' एबारनिफ्राय बिथाङा गोबां फेमास जालांगोनखौ आङो आसा खालामबाय दे लोगोफोर। थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर। बयनिसिमबो गोजोन्थों।